माइनावलै नोङो। बिमादैमोननि फैफिन आगै नों आंजों हाया। आखाइ गबजनानै नों निमाहा बिनो फैफिन। जोबोद दुखुनि बाथ्रा आरोना। नोंथांमोना बे भिडिअखौ नायलांबानो जाबाय जोबजासिम। थ' बे भिडिअखौ नायलांनानै नोंथांमोना जि बुजियो, नोंथांमोना बे भिडिअखौ लाइक, शेयार, कमेन्ट खालामलाबायबानो जाबाय। जेसेबां हागौ शेयार खालामबानो जाबाय। बे आइजोखौ नागिरनायाव नोंथांमोना बे बिथांखौ मदद खालामबानो जाबाय आरोना। आं इसेबां गोबां खोथा बुंला, नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो आरो जेसेबां हागौ शेयार खालामदो आरोना। सना जोङो ने मोजां मोजाङै गथ' गैयाबाबो जालांगोन होननानै दा गावानो आंखौ बिदिनो गारना थांबाय। गावानो कसम जाबाय आंनाव। गावनो मास मोन एक्स एनडिबि आदाफोर, नोंसोरखौबो खावलायनाय जाबाय। गोबां मानसिखौनो लाबोदों नोंसोरबो, आंजोंबो नुदोंमोन मबाइलफोराव। खिन्थु बे हिन्जावखौ नुबाथाय मायावबा नुबा जायखिजाया हमना दोनबानो जाबाय। कन्टेक्ट नाम्बार गोनां, कन्टेक्ट नाम्बाराव कल खालामबानो जाबाय। गुवाहाटियाव फैबाय, ओमफ्राय आंखौ नागिरनांला होनना बुंदों बियो। जों आरो दा सानदों मा बिमादैमोनखौनो साल बानायदों। बिमादैमोन नङाबालाय बेलाय माबोरै थांनो हायो? नङाबा मारै थांनो हायो? माइनावलै नोङो। बिमादैमोननिनो साल दङ, नङाबा बेबायदि खारा मानसिया। मानो गारना थाङो नोङो आंखौ? जों रायाबो बुङा, बेलेगनि न'खरा आरो बेबायदि सोलिनाबो जानो हाया। जों ओंखायनो नों आंखौ मानो गारना थाङो नोङो? आगै नों फैफिन, महा दङ? माइनाव जेरावखि थाया नों फैफिनलै सना। आगै फैफिन, फैफिन आगै नों आंजों हाया। आखाइ गबजनानै नों निमाहा बिनो फैफिन। जेरावखि थाया मानो नों फैफिन। नों मालायनि बाथ्रा लानानै थांदो नोङो। माइनाव दिनै नों नङाबा आं थानो हाया सना, उन्दुनो हाया। जोंखौ जेरै मायाव दोङो फैफिनलै माइनाव, मायाव दोङो फैफिन। चेनेलाव गोदानबा बे चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, जेसेबां हागौ शेयार खालामबानो जाबाय। बे आइजोखौ नागिरनायाव नोंथांमोना बे बिथांखौ मदद खालामबानो जाबाय आरोना।